Good morning लोगोफोर नै जोङो गेंटकखौ बिदाय होबाय गेंटकनिफ्राय जों नै ओंखारबाय आंनि सेन्देलसो गानबाय माने गरम जोङो दायो बिनिफ्राय थांसै ओमफ्राय जोङो सिलिगुरियाव हर थाहैगोन माने जोंना ट्रेना गाबोनसो नालाय जों सिलिगुरियाव आराम रेस्ट खालामहैसै आरोना हाँ जी पहचान तरनिया नहीं बड़ा वाशिंग से जा कौन सा थंगवा नहीं खाबो गुमने हाँ वो तो मैं आपको बताया था उन्होंने लाना है इंचे तो ना खाबो तो गुमने बेना खाबो गुमने हाँ चांगुले जाएंगे तो आपको 3000 जों बेयाव थाथ'बायनो जों मेगि हारि मम' हारि जाना लासै बेहायनो नङाबा उखैगोन गारि गाखोनायाव 2,000 years later. जों नैबेहाय ओंखाम जाना लासै हनै जोंनिया सासे अर्डार होगासिनो मा अर्डार होदों मिथिला नै अर्डार होगासिनो सासेया जोंनिया नै जों नेबाय थादों ओमफ्राय ओंखाम जानो माला मोनजागोन उखैबाय होननानै नेबाय थादों जोङो नै दाबो फैया फाइनालि फैबाय नै मटन जोंनिया मटन सासेनिया चिकन नै सासेया जोंनिया दै सिरना होग्रा जादों अरे खाओ ना दबा के अरे पेल के खाओगे तो रेल के मारोगे ये बात याद रखते तो आज नहीं ना आती है हालत ले मिर्ची खा ये जुबान को तुलसी और कलेजों को फुर्ती देता है ले कम से कम मरद तो बन जाएगा भागेगा तो नहीं तुम दबा के फाइनालि जों नै सिलिगुरि मोनफैबाय जों दा रुम नागिरसै बहा मोनो रुम जों दायो नागिरसै रुम नागिरनानै जों मोनफैबाय जोंनिया सासेया जि आयना नायनानै हेर' देखायबाय आरो बारे जि हेर' देखायदों आंनियाव सोंदों माबायदि नुदों होननानै जाव